खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैदों। कक्राझार जिल्लानि जसिना बसुमतारिया गोमानानै दं। कक्राझार जिल्ला बिसमुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय औवाबारि गामिनि थागिबि मुस्रि सोमखोर बसुमतारिनि आंगो बिसि 25 बोसोर बैसोनि मुस्रिमा जसिना बसुमतारिया नखराव बिसि फिसाय दाय जालायना मोदोमनि सना रुफा खोनानै गालांना न'निफ्राय थांनाय 10 सेप्तेम्बर खालार खालिनि बेलासि समाव ओंखारलांनायनिफ्रायनो दिनैसिम न'आव फैफिनाखै। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बिहा संसाराव फिसाजो सानै दं। सासेया 7 बोसोर बैसोनि आरो सासेया 4 बोसोर बैसोनि हिनजावसा। आरो उन्दै बैसोनि बै गथ'साफोरा गावनि जोनोमगिरि बिमाखौ सान हर नागिरबाय थायो। मख'नो गोनांदि सोमखोर बसुमतारिजों लोगोसे नखरनि गासै सोद्रोमाफोर आरो उन्दै गथ'फोरा जसिना बसुमतारिनि बेबादि नखर गारना खारलांनायखौ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। आरो सोरबाफोर जसिना बसुमतारिखौ बहाबाफोर नुयोब्ला अन्नानै 690055 6913 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो गुरैयै खावलायबाय।